थांनाय 19 तारिख अक्टोबर 2022 नि सालमारिओ सारा त्रिपुरा करंगिनो विलेज इलेक्शन मा खालामनाय हिनै ब्लक डेपुटेशन खालामनाय त्रिपुरा मथा केबा त्रिपुरा मथानि सारा त्रिपुरा न अदिनो ब्लक डेपुटेशन तंगमानि जरावनो 19 तारिख नि सालमारिओनो बीजेपी जनजाति रंनिबो कायसा साबजुनालो बरंनिबो कायसा डेपुटेशन खालाय रिजाखा आबनो खालायमानो तैयै ओ दिनो बीजेपी नि बरकनो त्रिपुरा मथारावनो बतक खायमानि न तैयै तिनि ताई आबो सिमिं बाय थांलिया केबा बीजेपी नि बररक ताई बंनि रेलिओ बुबाग्रानो सागनांया खुगनांया कक सामानि ताई बुबाग्रा थैख्या बुबाग्रा क्रिख्या बुबाग्रा न आबाहायके खुगनाया सागनाया अंमानो तैयै तिनि किला आमसायनि लुकुरक हमसां तैलायै तिनि लुका मिছিল खालायख्या बुबाग्रानो खुगनाया सागनाया हिमानो तैयै तिनि किला आमसायनि त्रिपुरा मथारक तिनि रेलि खायख्या खादुमानि हिमबतक हिमलायख्या किला आमसायनि त्रिपुरा मथारक पेबा बसकांनि सालो मानसुगै नायखा हांके सीट न तरजागै पार्टी न तरजागै दफानो चिगनजागै जदिसनो त्रिपुरा हानि जाबुक हा मालिक बुबाग्रा हिलिया बुबाग्रा थैथांगा हिनै बुनि दफाबाय आमाके सलो गान्थि सालाय तंखा हांके पेबा बसकांनि सालो तेबो सबा गत चलिनाय तम हुंकाय बुबाग्रानो सालथगैनो खोग नांगिया कक नांगिया बुबाग्रा थैख्या रक हिनै बीजेपी जनजाति रक त्रिपुरा सा बीजेपी खायतनाय रक आबाहिगेनो सलो गान्थि सालाय तमनि पेबा त्रिपुरा सा बीजेपी रक साबनि बागै साबनि कक बाय आमाके बुबाग्रानो हामे कक सा त्रिपुरा सा बीजेपी खायतनाय रक तामनि बागै आसक बुबाग्रानो खुंनाया सागनाया अंखा वान सुगैनायखा हांके पेबा और बेलायखेनो कक साताय क्लायो पेबा बुनि दफानि बरनो लगिरि हुई तिनि निजिनि दफानि निजिनि बुबाग्रानो लगिरि लिया नायतनो चिनि कक टिबिनि बिसिंति अ मांफ्लिनो Long live, Buagra, long live, Buagra, long live, Buagra, long live, Buagra, long live. Ini rally khaimani ke thangnai sungnis tarego blog deputation olai o jorabo BJP songbu jini jurnalo sabunal proti sabunal pro deputation olai ke tanibangi pro olai ke o jorabo number je sini Tripura mothano ukha tokha soprokha kete pro slogan ro rakha bubagra thekha bubagra no bahai bo thekha honai saimangkha chini o hani nok phang chini bubagra chini kusong Tripura sani manthai shokthai jesung agi jorabo jesung bahai ke tongnai bahai ke समाज गुदालै tongnai जों bahai ke thasa tongnai bahai ke phurungui toboi जों no fight khaibani phurungui tobonai chini bubagra কিন্তু বনসি চিনি ও হানি নক ফাং বুবাগ্রা বনসি ব ও হানি বুসাংতে তৈ ব বন ইয়াকসি সুরৈ হায়া হখা মানে তো অম হায়ংনি মামলাই পাপি তে দুষ্ট ও বড় কাইসাসি বহাইखे যে ও হানি নক ফাং ন সিনিয়াংই মাঙ্গু हाइनबांनो आं कयना मुसु जे नेक्स्ट जदिसि अम हाइं हाइंखे जोंबो सिरिं तंया नांखाइंखे बरक जे पालमाके सिग्रिथों जेल के जेल गुलिखे गुलि रदि खाखला आं जत चिनके प्रासा खाखला थंबिन थैगानि रेडि तंगो तानिखे जों ताबक जरा जों साइमाया जों अम कायसा राजनीति हि चिनि बर रंनो बय गोबां माने जे राजनीति गोरों
যে আগে খাই ফেনাই রক হাইকে বরং অরয় পরয় চালাই দङ অম আসলে রাজনীতিয়া তানিखे চিনি অম বাইসিসং ভবিষ্যৎ ফাইনাল সাল কুসুং কুসুং কং থাंगनि बाङैसि অম কাইसा द फानि बाङै राजनीतिसि इनखे गणतन्त्रनि रायदाबो बहाय बायसि मा थांनाय हायनि बाङैसि जों बागरा जों थांथा साङो इनखे इनडाइरेक्ट जों सिक्रेबो बहाय इनखे नों अम हाइके बुजांनाय फो अर ता गदालबि बिजनेसमेन खायने इनखे बो अर कचालखे गदाल हाइके नि दुकान नस्तंनाय फो अम तमाक चिनि दफा तंखेसि चिनि बिजनेस तंनाय चिनि दफा तंखेसि चिनि राजनीति तंनाय चिनि दफा तंखेसि चिनि कुसुं कुसुं मोखांथि सावै थांनाय जदिसि ताबक सानो बुबाग्रानि पगनो खनाया इनखे जों ते 10 বছর सानो नांलिया जों अटोमेटिक न कमरै थांनाय जों हस्पिटल तो बडी कलेज तो बडी साख्रि 1 कोटी रडी किन्तु अमु बासिनि सलुसन गया चिनि अस्तित्व रक्षा खायनो बा इनखे चिनि पपुलेशन नांगो गणतन्त्रनि रायदाबो इनखे जे सिक गणतन्त्र गोबां गणतन्त्र लोक संख्या जे लोक गणना जे लोक संख्या गोबां बनि थेके नों थांनाय हायनि बाङै जों ताबकु जरा तंखौ जों चिनि मानथाय सबथाय सावानि इनखे हायनि बाङै जों ताबक खानसाखे याप्रि मासेनाय बै जे पालमा यासे स्कुल थाथों हापानि चिनि बुबाग्रा तंनाय जदिसि नेक्स्ट बहाय हायके जों सिरिं सिरिं तंया जे पासाथों जों थांनाय नखा 19 तारिखआव चिनि बाहायनो सारा त्रिपुरायाव चिनि एडिसि बिसि बुटुंयानि बांनि जों डेपुटेशन दङ बरं बाहायनो थिक भाबे 44 टा साबजुनाल बरं नाङो नाङिया 7 सिसबो बियांनि कग्रक बरं मालायखना 7 सिसबो नै बरं बाहायनो साबजुनाल डेपुटेशन लायो अ जराव किसु अमरपुर बुखागनि साबजुनाल जों नुखा कयेकजना खासिया रोंगिया बुथिया बै बायदा गेजाकनाय चिनि बुबाग्रानो थैखा हायरके स्लोगान दङ तासारासो गिया ते बायां चिनि त्रिपुरा मथानि ब्लक डेपुटेशन रय थांमोनि किफिलफ्राव बरंनो लामा कासङै गोथा एकदम खरबसाखेनो ताबक जिडिअ इन्जुर दंगो साखाया नायजाक दंगो हाय होनैनो अम चिनि त्रिपुरा सारक ताकसानो खासि रोंगिया अ बफ्रबा खासि सिनाय अमनो ताकफानो जरा दंख फाइबेदि खासिवानि जरा हाय होनैनो जों ओ जे बरं जे कप नाङो नाङिया कक व्यवहार खायमनि चिनि बुबाग्रा जों मताय होनै मानेबो बनो थैखाहि जे बरं जे स्लोगान दमनो अमनो जों पूरा पुरि किल्ला त्रिपुरा मथा ब्लक कमिटि YTF TWF जतनो जों बनो कन्डेम खायो सेलेंगो अम हायबस गांगो जाते तांथों आर जदि लाखे चिनि त्रिपुरा मथा चिनि बुबाग्रानि दल जों कोनो पार्टी गैया जों जातिसि अ जाति जों सिरिं सिरिं दंया निराव बैबाय दागेजाक दंनाय बैबाय रांकिसा सलाव रजाखोना दागेजागै मांसो सेबसा रजागो अम हायनो निराव चिनि जों बाय जोंनो बरक खायै गुबुन दफानि बरग्रब चिनि थानसानो सोबायै बुबाग्रानो तलाखिख्लायनो चेष्टा खाय दं किन्तु फिया अर मैथमा खायनाय जों कखनो चिनि बुबाग्रानो तला खायने रया तै चिनि थानसानो बरक जत चक्रान्त खायथों जों चक्रान्तव जों जेकेबानो जों उदार खायनाय अम हायखेनो जों प्रतिगा खायजाक चिनि किल्ला त्रिपुरा मथा ब्लक YTF TWF जतनो जों दिनै हायखेनो साखारै अ जे बरंनि स्लोगानो जों पूरा पुरिनो सेलेंगो अम हाय जाते तांथों हायनि बाङैनो जों दिनै खादुमानि हमसान ते रेलि खायलायानि बाथुम